खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। काछाराव 2 कौटिनि कफ सिरापजों लोगोसे सासे हमजादों। शिबसागराव 40नि बांसिन मोसौ लोगोसे सा 7 हमजादों। गुवाहाटी पुलिसा सानै आइजो ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। मिर्जा एटीएम स्केमआव सासे सुबुंनिफ्राय 87,700 रां खावदों। गुवाहाटीनि साउथ सरनिया हाजोआव हा गिसिखादों। गोमोथाव थासारियाव थैना थानाय केब ड्राइभारनि सह मोनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आयेन बेरेखा फेग्रा मुवा दोनथुमनायनि सायाव नोजोर होना काछार जिल्ला पुलिसा गोख्रों सिग्रोमना उद्दरबन्धआव खमैबो 2 कौटि बेसेननि कफ सिराप आरो केपसुलफोर बोखांनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला उद्दरबननि लास्कार दखान ओनसोलनि साखाथियाव थानाय गसाइपुरनि गंसे गुदामनिफ्राय बेफोर गोबां बिबांनि फेग्रा मुवाखौ जब्द खालामनो हादोंमोन। जब्द खालामनाय मुवानि बिबांखौ गासै 122 कार्टन कफ सिराप आरो 2600 केपसुलफोर होनना मिथिनो मोन्दों। सिग्रोमनाय समाव जब्द खालामनाय फेग्रा मुवाजों लोब्बा थानाय उद्दरबन्धआव थानाय गसाइपुरनि थागिरि अहमेद लास्कार मुंनि सासे सुबुंखौ हमनाय जायो। जब्द खालामनाय मुवाफोरखौ नायबिजिरनायनि बाहागो महरै गावसोरनि आवथायाव लाङो आरो लोब्बा थानाय दायनिगिरिफोरनि हेंथायै आयेनारि राहा लानायनि थांखि लायो। बिबानगिरिफोरा बे समाव कफ सिराप आरो केपसुलफोरा बबेनिफ्राय फैया आरो बेफोरखौ बबेयाव दैथायहरनो नाजादों बेनि नेटवर्कखौ मिथिनो नायबिजिरगासिनो दं। आसाम पुलिसा शिबसागर जिल्लायाव आयेन बेरेखा मोसौ रोगाग्रा गंथाम गारिफोरखौ होबथाना 40निबो बांसिन मोसौफोरखौ जब्द खालामनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला बेफोर मोसौफोरखौ तिनसुकिया जिल्लानि बरदुमसानिफ्राय नुमलिगड़नि बिहरा बाजारसिम आरो बेनि उनाव नगावनि थिं आरो मयराबारिसिम लांनाय जादोंमोन। पुलिसा जब्द खालामनाय गारिफोरनि गेजेराव 2 बोलेर' पिकआप भेन आरो गंसे ट्राक दंमोन। मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बिसोरनि रेजिस्ट्रेशन नम्बरा जाबाय AS03CC5400, AS02BC3581 आरो AS01SC9791 मोन। बेजों लोगोसेनो आयेन बेरेखा हान्थामेलानि दायाव पुलिसा गारि सालायगिरि आरो हेफाजाबगिरिफोरजों लोगोसे सा 7 सुबुंफोरखौ जलाल उद्दीन हुसैन, नूर मोहम्मद, अरशद खान, तफज्जवान इस्लाम, रियाजुद्दीन आली, हरिसुद्दीन आरो सासेनिखौ खौरां मोनजासिमाव मिथिनो मोननाय जायाखैमोन। बे समाव पुलिसा आयेन बेरेखा मोसौ रोगानायनि सायाव नायबिजिरनायजों लोगोसे बेनि नेटवर्कखौ संदाननो नाजागासिनो दं। गुवाहाटीनि बशिष्ठ पुलिसा लख्रा फरेस्ट गेटनि साखाथियाव सिग्रोमनाय समाव सानै आइजो ड्राग्स फालांगिरि हमना बिसोरनिफ्राय हिर'इनजों लोगोसे गोबां खावनाय इलेक्ट्रनिक आगजु आरो गारिनि पार्टसफोर मोननो हादों। हमजानाय सानै आइजोफोरखौ जैतुन नेसा आरो याजान बेगम होननानै सिनायथिदों। सिग्रोमनाय समाव पुलिसा 85.26 ग्राम हिर'इन आरो 200सो लांदां वाइल्डफोर बोखांनो हादोंमोन। बेनि अनगायैबो बिसोरनिफ्राय गं 12 खावनाय मबाइल, गंसे रियेलमि टेब्लेट आरो चार्जारजों लोगोसे खावनाय आसुस भिभ'बुक लेपटप, गारिनिफ्राय खावनाय गंसे मिडिया बक्स, गंथाम गारिनि बेटारि आरो नोगोद 3,100 रां जब्द खालामनो हादों। पुलिसा सानैबो दायनिगिरिफोरखौ आयेन बेरेखा फेग्रा मुवा जगायनायावल' नङा नाथाय खावनाय मुवा बेसादफोरनि फालांगि खालामनाय नेटवर्कआवबो लोब्बा दं होनना बुंदों। मिर्जायाव थानाय SBI एटिएमआव सानै सिनायमोनै सुबुङा गावसोरनि एटिएम कार्डखौ सोलाय-सोल' खालामनायनि उनाव सासे बैसोगोरा सुबुंनिफ्राय नोगोद 87,700 रां खावना लांदों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया बुधबार बेलासियाव मिर्जानि खोला कामरुप कलेजनि मोखाङावनो थानाय SBIनि एटिएमआव जादों। दिनेश दास मुंनि रां लांजाग्रा सुबुङा अजद होनाय बायदिब्ला बेलासिनि 4:30 रिंगासोआव 6,000 रां दिहुननो होना एटिएमआव थांनाय एटिएम बुथनि सिङाव थानाय सानै सिनायमोनै लाइमोना बेखौ मिथिहोआजासे कार्डखौ सोलाय-सोल' खालामना खावना लांदोंमोन। बेनि उनाव लाइमोनफोरा गासै 34,000 रां दिहुननाय एटिएम कार्डजों लकटकियानि अस्कार जुवेलार्सनिफ्राय 2 सनानि आस्थाम बायनायखौ दासआ बेंक स्टेटमेन्ट चेक खालामनायनि उनाव मिथिनो मोन्दोंमोन। पुलिसनो खौरां हरनायनि उनाव दासान्दि अस्कार जुवेलार्सनि CCTV फुटेजाव नायनायनि गेजेरजों सानै लाइमोनखौ सिनायथिनो आरो नागिरनो थाखाय पुलिसा नायबिजिरगासिनो दं। गुवाहाटी नोगोरमायाव फिन हा गिसिखानाय जाथाय। गुवाहाटी नोगोरमानि साउथ सरनिया हाजोआव जादों हा गिसिखानाय जाथाय। रिपर्ट बायदिब्ला गान्धी मन्डाप थांनाय लामायाव हाजोनि हाया गिसिखादों। जाउनाव लामा बायनाय आरो हान्थामेला फोनांजाबनाय जेंना नुजायो। हाजोनि हाया दंफां-लाइफांजों लोगोसे हा गिसिखानानै लामा गेजेराव गोग्लैयो। ओरैहाय बे हा गिसिखानाय जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा गावसोरनो ओंखारबोनानै गारि थांलाय-फैलाय खालामनो हानाय बायदियै लामाखौ बोस्राङो। मख'नो गोनांदि दिनै हा गिसिखानाय साउथ सरनिया हाजोनि बै ओनसोलखौ सिगाङावनो गिसिखानायनि सन्देह खालामनाय जादोंमोन आरो बेनि थाखाय ओनसोलनि थागिरि सुबुंफोरखौ सांग्रांथि होनाय जाखादोंमोन।
गुवाहाटी सानमारि ओनसोलाव बृहस्पतिबारखालि हराव सासे लाइमोननि गोथै सह'खौ गोमोथाव थासारियाव बोखांनो मोननायनि उनाव पुलिसआ लामा सेराव बुथारना गालांनायनि सन्देह खालामदों। जिउ गोमानाय लाइमोनखौ नगाव जिल्लानि राहुल दास होननानै सिनायथिदों। खौरां मोननाय बायदिब्ला बियो गुवाहाटीआव थानानै केब ड्राइभार महरै खामानि मावगासिनो दंमोन। बिनि गोथै सह'खौ सानमारि निजारापारा रेड क्रस हस्पिटालनि सेराव मोननायनि उनाव सोरबा गाग्लोबनानै बुथारदों जानांगौ। राहुलनि थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखा मिथिनाय जायाखैब्लाबो पुलिसआ थैनायनि जाहोनखौ मिथिनो नायबिजिरगासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।